आसला जोंना होगासिनो खामानिया मुस्थुर उफाय गैया उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि हमानियाव बिबार बावजेनगिरि महरै जोंनि खावलायनाय बायदि नुजाफैनो हानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो बिबाजै मेडाम मुसिमा बिमला ब्रह्म बिथांखौ दतमानि बरागारि नैबे थुलुंगाफुरनि खोलाहा थानाय बे समायना गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो बिथांनि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान हिसाबै बिथांनि रुंसारि जानायनि उनाव जोङो फालिबोदों। दिनैनि बे फरायसा साननि थाखाय आं गासै बर' माहारि रायजो राजा आसामनि आरो भारतनि सुबुंफोरनो गोसो गोथारै आं हामलायथि बावहरदों। लोगोसेनो बड'फानि जि सोरगोआरि जिउ बिनि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोरगोआव थानानै बर' हारिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो जाहाथे लामा दिन्थियो बोर सारस्रियो बेनि थाखायबो आङो आर'ज गाबबाय। दिनैनि सानखौ फरायसा सान मोनसे आत्ममर्यादानि सान आरो थांना थानाय आरो सार्भाइभेलनि सान हिसाबै जों जेब्लाबो प्रटिक हिसाबै जों फालिबोदों। बड'फाया बर' हारियाव जिखिनि लामा दिन्थिलांबाय जिखिनि आगान दिन्थिलांबाय बे आगान आरो लामा आरो बिथांनि जि सानस्रि आरो सान्थौ बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिया लामा हान्थिनानै खामानि मावलांगासिनो दङ। दिनैनि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो फरायसा सान महरै फालिनांगौ आरो बेखौ स्टेट अफ दा अनार रायजिक मर्यादा होनांगौ होननानै जोङो आसाम सरकारखौ खावलायबोदोंमोन। नाथाय थांनाय समफोराव गोबां गिबि मन्थ्रि गोबां सरकारा थांबाय बिथांमोना मालाबा बुङो जे बड'फाया बर' हारिनिसो नेता संग्रामि नेता आरो बिथाङा बड'लेण्ड दाबिग्रा दैदेनगिरि बेबायदि होननानै गोबाङा नेवसिबोदोंमोन आरो माखासे समाव
बुंबोदोंमोन जे बड'फाखौ बेबायदि जुदि मर्यादा होनांगौब्ला गुबुन गुबुन हारिनि लिडारफोरखौबो गुबुन हारिफ्राबो दाबि दैखांगोन नाथाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि जि दाबि जोंनि जि खावलायनाय बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबि दङमोन बेखौ बिथाङा थांनाय सेप्तेम्बर दानाव नैबे थुलुंगाफुरि बड'फाखौ जेराव फबदों बे गोथार थावनियाव फैनानै बिथाङा खोथा होलांदोंमोन जे बेखौ स्टेट अफ दा अनार रायजिक मर्यादा होनाय जागोन आरो बेबायदिनो 22 जानुवारि गणतन्त्र दिबसआवबो बिथाङा प्रतिश्रुति होनानै भाषणाव बुंदोंमोन आरो दिनै मोगथाङाव बिथाङा बे खामानिखौ मावबाय आसामनि कलाक्षेत्र गुवाहाटीयाव थानाय बेयाव बिथांमोना फुंबिलियाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनायजों फरायसा फरायसुलिनि माखासे हाबाफारि लादों आरो आसामनि गासै मुलुगसोलोंसालि इउनिभार्सिटि कलेज आरो गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथानफोराव बेयाव डिसकासन कम्पिटिसन बायदिसिना हाबाफारि बिथांमोना दिनै फोसावदों आरो आसाम सरकारा बेखौ डाइरेक्सन होदों आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ आसाम सरकारखौ जों स्पेसियेलि थेंक्स होदों लोगोसेनो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गोलाव समनिफ्राय नाजादोंमोन आरो काउन्सिल सरकाराव बिथांनि सरकार फैनायनि उनाव स्टुडेन्ट डे हिसाबै कम्पालसरि खालामदों आरो बेनि थाखाय आङो बिथांखौ थेंक्स बावदों लोगोसेनो आसामनि मन्त्रि मानगोनां इउ.जि. ब्रह्म बिथाङा बड'फाजों थाफानानै बड'फानि आन्दलनाव लादोंमोन आगदा आगसि आरो बे बिथाङाबो नाजानायनि थाखायनो बिथांनि जि गिबि मन्त्रि बिथाङा बेखिनि डिसिसनखौ लानायाव मोजां जादों धन्यबाद बावदों बयबो मिथियो जि समाव हारिया मोनसे आसा निराशाबादाव दंमोन मोनसे हपलेस माने आसाखौनो जों नुवाखैमोन खोमसि जोमै आसाफोराव दंमोन गावस्रा गावस्रि जों गावजों गाव सिनायलाया बे समाव बड'फाया दुलाराय बर' आफादनि आफादगिरि मायथाइयाव लानानै 1983 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय 92 सार्टिफिकेट डिमान्ड होनानै स्कुल कलेज इउनिभार्सिटि जोंनि सार्भाइभेल जोंनि राजनितिक पलिटिकेल सेक्टरनि थाखाय जि आवाज बेनि उनाव आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय जि स्ल'गान होबाय आरो जि दाबिबाय खोब खम समनि गेजेराव 4 बोसोर जास्लाबैयाव बड'फाया विश्वनि बर'फोरखौ भारतनि आसामनि सा सानजानि बर'फोरखौ खौसेथिनि मोन्थोरजों इउनिटि थ्रु स्ट्रागल बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट स्ल'गानजों बिथाङा खौसे खालामनो हादोंमोन आरो बै निराशायाव थांना थानाय बर'फोरनो मोनसे गोदान साननि जि ओंखारनाय सान गोरलै जि मोनसे स्पिरिट बिथाङा जि होफैदोंमोन बेजों बर' हारिया थांना थानो थाखाय जोङो दिनै लामा मोनबाय आरो बिथांनि सोमावसारनायजोंनो मोनसे बिएसि मोनसे बिटिसि आरो बिटिआर दिनै मोनथाम जोङो एकर्ड मोनबाय बड'फानि आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंनांगोन बेनि थाखाय जोङो जेब्ला बे समायखिरा लानांगोन साफ्रोमबो बर' फिसाया बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जाहाथे एसेबो लेहेम जाया महात्मा गान्धीया भारतनि बिफा नेलसन मेन्डेलाया आफ्रिका हादोरनि हारिनि बिफा दिनै फिडेल कास्ट्र'आनो जा दिनै माने नोङो से गुवेभारायानो जा राष्ट्र नेताफोर गोबां राष्ट्रआव दिनै दङ बर' हारियाव बड'फा बायदि दिनै सुबुं जोंहा दङ जों बेखौ आत्मगौरब खालामो आरो बड'फाखौ गोसोखाङोब्लानो बर' हारिनि गासै जेंना जेंसि सुस्रांनायनि लामाखौ मोनो आरो बेखायनो बड'फाया बुंदोंमोन गोसोआव आंहा एसेबां आं थैखांनायनि उनाव आंनि सानस्रिया माहारि दानायनि गेरेमसा दुखु थागोन बेखायनो जिखिनि बाथ्रा स्ल'गान बिनि आदर्शनिथि मोगथाङाव जाफुंनो थाखाय बर' हारिनि आद्रा सिमां हाबा मावगोन आरो बेखौनो आङो फिन गोसो माब्लाबाबो आङो गोजोन्थों
जोंनो नांगौ बोसोन जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ खौसेथि गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला गोग्गो समाज दानायाव बयबो थां आरो थांनानै थानो हो थां आरो थांनानै थानो हो बे समाव गोजोन आरो खौसेथिनि हानजा सुरनाय देदि थाबबो आयु बिदि जानाय नङालै ओंखामबो जानांगौना ओंखाम उखैबाय मा जाबावगोन नै आसोला जोंना होगासिनो खामानिया मुस्थुर उफाय गैया मायाव दङ नोंथांमोना मिथिखाबायना नै थुलुंगाफुरि प्रग्रामा जोब्बाय दा